हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों भारत उदांस्रिजों लोब्बा लाखिनानै दिहुनजानाय मोनसे आबुं बर' मिउजिक भिडिअ। बे भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर वन्दे मातरम। बे भिडिअआव गाहायै फाव खालामदों फारियै बिमोनसा बर', पद्मा ब्रह्म, रिंकुमनि बिग्राय, गौतम आरो गसाइ बिथांमोनहा। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बर'निनो मुंदांखा देंखोनि रानि बिथां सुलेखा बसुमतारी, लोगोसेनो मुंदांखा रोजाबगिरि गौतम ब्रह्म, खोरोमदाव आरो रहिला बिथांमोनहा। लिरिक्स आरो टिउनजों लोगोसे मिउजिकखौ होदों बिथां रहिन्द्रनाथ ब्रह्म। बे मिउजिक भिडिअखौ करिय'ग्राफ खालामदों बिथां मानुब्लाबलि ब्रह्म। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ मुंदांखा रोजाबगिरि सुलेखा बसुमतारीनि चेनेलाव बावैसो आबुङै हगारजाबाय। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखैब्ला बिथांनि सुलेखा बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।